हरै हानजासे सिख्लाफोरा मिनि बिथिंजायनो फैगासिनो दं र' सिफुंनि देंखोखौ आं खनसे दामनानै होबावनि ओइ नै खोनादोंना आंखौ बुंदों नामा औ नोंथांखौनो बुंदों नोंथांखौ बुङाब्लालाय सोरखौथो बुंनो नोंथांनि सेरावलाय गुबुन रावबो गैया माथो नंगौथ' दे जाबाय दे दानिया बुंदो मा बुंनो सानदोंमोन नोंथाङा बबेनि आरो नोंथांनि मुङा मा आं बै नुहुरनाय दुबुरगुर गामिनि मुङा आंनि सोरां नार्जारि बै नुहुरनाय दुब्रुगुरि गामिनि मुङा सोरां नार्जारि जाबाय दे जों गासैबो मोनथिजोब्बाय दे दानिया एसे आगोलावसो दामनाय सिफुंनि देंखोखौ दामफिनदो जों बयबो मोसागोन बयबो मेथाइ खनगोन जागोनथ' जागोन दे नाथाय मोनसे बाथ्रा मा बाथ्रा आंनियाव आरो गुबुन मोनसे सिफुंनि देंखो दंबावो बै मोनसे देंखोजों मोसानाय जोबोद समायना जागोन नंगौ नामा दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर थियारि जादो सोरां दामदो दे जागोन आं दामनोसै नोंसोर मोसादो दुगैनोसो बावलायलांबाय लोगोफोर थुदो थांनोसै दख'ना लादो
मा जानायथाय अ मानो माबा बुंनो अ नोंनि मुंखौ मा होननानै बुंदोंमोन मन्जु मन्जु होनना गाबज्रिबानो जागोन मन्जु नों आंनि सेराव फैनायसाय जागोन दे बुंदो मा बुंनो मन्जु आं दिनै नोंखौ गिबि नुजेननायावनो आंनि गोसोआ आंबोथ' नोंखौ दिनै गिबि नुजेननायावनो आंनि फाग्लि गोसोखौ मानोबा हमथा हाया मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु आं थांनोसै जानो हागौ लोगोफोरा गावबा गाव न'आव सहैजोब्बाय आफाया आंखौ नेबाय थागोन मन्जु थांदो नाथाय सम मोनोब्ला गाबोन बेसिम फिन आं नेबाय थागोन जागोन सोरां आं गाबोन फिन फैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै मन्जु थादो सोरां मन्जु गाबोन मोनना फैबावगोनलां नों माखौ एसेबां सानबाय थादों नंगौ फिसा आं नोंखौबो सानै नेनानै दं फिसा नंगौ फिसा नों जाबाय माहारि नोंसोरबायदि बैसोनि सिख्लाफोरा हारसिं बेरायथिंनायखौ आथिखालनि सुबुंफोरा मोजां मोनो नों बेफोरबायदिखौ जेबो दासान बेबायदि बैसोआव माबोरैहाय बेरायनांगौ आं गासैखौबो मिन्थिखागौ आफा दानिया सिङाव फैदो आफा जागोन फिसा थुदो मन्जु नों सफैबाय जोबोद समायना जाबाय जों सानैजों गोसोनि बाथ्राखौ मोजाङै सावरायनो हासिगोन नङा होनब्ला सोरां नों रंजादों नाथाय मा बुंदों ना नों बुंदों नामा सोरां आंनि बेबायदि हारसिं बेरायनायखौ आफाया हेंथा होदों जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ माबा गाज्रि बुंदों मन्जु दा बिदिब्ला जोंनि राया मा जागोन मन्जु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुदेम बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु हो मन्जु नों बेफोरखौ नों गोसो होथाय बुहुमनि दाउसिन दाउला दंफां लाइफां बोहैबाय थानाय बिमा गंगा गासैबो साखि जानानै थागोन नोंनि जिरायनाय जायगाया अराय सम बे आंनि बिखा गेजेराव मन्जु बिखा गेजेराव सोरां मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु Slow motion,
मेंनायखौबो मोनथिरोब्ला नोंखौ मोननो थाखै आंखौ रोगाबाय सिखिरि सुबुंजों मिनिजादों नोंनि गोरबोआव जायगा मोनगोन गिनाय मेंनायखौबो मोनथिरोब्ला मादि नुखो समायना महराव नोंनि गोरबो गोसोआ हमथाला गोरबो गोसोआ हमथाला सोरा आं थांनोसै दिनै जोंनि हान्जानि रिहार्सेल दं गुवाहाटी नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनाय जागोन बैहाय जोंनि हान्जायाबो बाहागो लाहैगोन नों थादो सोरां आं थांनोसै सोरां मन्जु मानसिफोरा बुङो मेगननि गोजाम जायोब्ला गोसोनिबो गोजाम जायो होननानै बिदियाव आं नोंखौ सि बिदि दा बुं सोरां थार गोसोजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरां आं नोंनि जेब्लाबो थैस' थांस' नोंनिनो जानानै थागोन सोरां गुवाहाटी नोगोरनिफ्राय फैनानै बेवहाय आं नोंखौ लोगो हमफैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै मन्जु नों थादो सोरां मन्जु लावरागि सेन्टारनि सेंग्रा सिख्लाफोरा गुवाहाटी बबे दोंसे मेथाइखौ खननानै मोसागोन ना गुबुन हारिनिखौनो मोसानो आदा बिजिरगिरियाबो बर'खासोनो ओंखायनो जों बर' हारिनि मेथाइखौनो मोसाथारनांगोन जाहाथे सेथि बान्थाखौ जों मोनो जागोन बेनो जाथोंसै लोगोफोर थियारि जादों 1 2 3 4 Bye.
लोगोफोर बैनो गारिया सफैबाय थौदो थौ दिनाव रावबो जेबो जायाखिसै नाथाय बे बाथ्राखौनो सोरआ खोनानानै उल्थाखौ साननानै गाज्रिखौ गोबाना लाबाय आरो मानसि गियान गैयै बायदि हालाय हाफाय दाहार दिखारजों गाबनो हमबाय बन्धु बन्धु नों मानो बिदि खालामखो बन्धु नों मानो बिदि खालामखो हे गोसो नों मानो जोंनि मोजां मोनलायनायखौ अबथिरा सिलिंखार खालामबाय हमबाय अबथिरा सिलिंखार खालामखो हे गोसो हे दंफां लाइफां हे दंफां लाइफां हे बिमा गंगा नों सोर एसेबां अनथाबिखो बन्धु Saya mana bidi kau kalau tu, nasi ni asli orang aku mana ni? Apa mansera ada. Mungkin, ni macam kamu ni kau. Sekarang. Bima kau kau nak, berbeza. Saya dah bima kau biar. Sari ni macam mana ni saya dah ni. Nasi ni kau kau nak berbangsa mana bagus. Kau betul, dan kau dah tu lah. Jangan ada.
बिमा गंगा नोंजोंनि दुखुखौ इसोर नायहरफिन बिमा आंनि सोरांखौ फिन फिदिंनानै हरफिन बिमा आंनि सोरांखौ फिन फिदिंनानै हरफिन जागोन फिसा नोंसोरनि दुखुखौ आं मोनथिनानै मोनदों बियो नोंसोरनि एक्सिडेन्टनि गाज्रि खौरांखौ मोननानै दुखुजोंनो गावनि मानसि गियानखौ खोमानानै लाबाय नों दुखु दाखालामसै फिसा आंनि सोरांखौ फिन फिदिंनानै मोनफिनगोन नों बै बोहैबाय थानाय दैमानि दैखौ आखाइजों लांनानै बिनि मोदोमाव सारना होब्लानो सोराङा फिन मानसि गियान मोनफिनगोन नों गोबाव दा खालामसै फिसा थाबैनो दैखौ लांनानै बिनि मोदोमाव सारनानै था थां फिसा थां जागोन बिमा Minit kali lah, ini serau ni sasi. Lagi jokra. नों थांनानै दं मोनदों नों थांनानै दं आंल' नङा सोरां आंनि गासै लोगोफोरानो गारि एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखै मन्जु आं नोंसोरखौ नंखायनो जाबाय सोरां जों बेफोरखौ उनावबो सावरायबाय थासिगोन लोगोफोर जों दानिया सोरां आरो मन्जुनि मोजांनि थाखाय अराय जोंनि खौसेनि थाखाय अराय सान जोंनानै थाथों सोरां मन्जुआ बर' हारिनि गेजेराव बर' हारिमु जानानै थांनानै थाथों जोंनानै थाथों सुबुंनि खुगा खुगा रिंखांबाय थाथों आरोबाव सोरां मन्जु आरो सोरां मन्जु सोरां मन्जु Será
Gracias.